मियादे हाग्रामा सारनाव जोंनिफ्राय 12-13 जयनिं जादों जों बेखौ नुनो मोनदों। नाथाय बे जयनिं जानायफोरखौ जोङो ओरैबायदि जोङो माने जोंनि थाखाय जों गोजोननायसो मोनदों बिथांमोन थांनायखौ। मोनसे बिनय ब्रह्म होननाय बिथांखौ बुंग्रो सानबाय। बिनय ब्रह्म बिथाङा जोंनि फेरेंगा सारखौ 14 चिरांखौ जोगदोना जोखांना गालांदों होनना बुंदों। बिहा मा प्रुफ दं? बे बिथाङा सासे बेलथिसोखा आरो जोंनाव सुबिदा लानो जयनिं जाफैदोंमोन। बिथाङा जयनिं जाफैनायनि सरकार दानाय लोगो लोगो बिथाङा दोंथाम लामा मावनो मोनदों। दोंथाम लामा मावनो मोननानै बिथाङा बिराद बनो सुबिदा मोनदों, खामायनो हादों। ओमफ्राय दा बिथाङा मा बुंदों बेयाहाय जेबो मावाखै। माबोरै मावाखै होनना बुंनो हाखै बिथाङालाय? जोंनाव दा दैया 39टा दै खुरबाय, 21टा दंखल आरो 18टा JJA मावनाय जाबाय। आरो जोंनि हाथिसार हिसाबै जों गोख्रों बुङोदि जोंनि बे हाथिसाराव 37टा गामिया हाब्रु गोनां मोनसेबो लामा गैला। क्लियार? ओमफ्राय दिनै बिनय बिथाङा दिनै माब्रैथो बुंनो हाखो? बिनि मेगना नुवाखै नामा? गावनो दे दोंथाम लामा मावनो मोनजादों सरकार दानाय लोगो लोगो। बेखौ रायजोआव नुवाखै नामा? बेखौ जोङो गोख्रोङै बुंनो सानदों। बिथाङा लाजिनांथाव बाथ्राखौ बुंना लानो नाङा। बिथाङा बेलथि खाखाय सुबिदा लानो फैदोंमोन, सुबिदा मोनखांनानै आरो सुबिदा लानो थांदों बिथाङा। नाथाय बिथांखौ मिथिगौ दे बे जायगायाव माबायदि थगायसुला मानसि। दिनै BPFनि बिथांमोना दिनै बिथां थांनाय लोगो लोगो जोंनाव खोथा होगासिनो दङ। मानो होनबा बिथांमोननि महरखौ नायनो बायो माफा गुनजेर हिसाबैहाय। दा जोंनाव गाबोन समफोर दिनैफोर डिक्लेयार जाबानो लोगो लोगो गैयाबाबो जोंनाव 250-300 जन जयनिं जानो जोंनावहाय लिस्ट फैगासिनो दङ। जोंहा जोबोद गोजोननाय दङ। बिथांमोना दिनै BPFआव थांबाय। BPFनि मोजां मानसिफोरा जोंनि UPPआव फैनो थाखाय लिस्ट होगासिनो दङ। बेखौनो जोंहा दुरबल गैया। जों देरहादों खारथांखा। सोरबा बिनयनि बुंनायजों जेबो गोहोम गोग्लैया। बिनय मानो होनबा बेलथिखा। जोंनि मावनायखौ माबोरै बुंनो हागौ बिलाय? मानो मावाखै? आं दा बुंबायना 39टा दंखल खुरबाय। सिगां BPFनि बेलायाव मोनबाल' दङमोन। दिनै सारि बोसोरावनो जोंनि सरकारा 39टा दंखल होबाय। 37टा गामिया मोनसेबो हाब्रु गोनां गैला। होमब्ला मा नुखो बियो मेगना? माबोरै बुंनो हाखो जेबो मावाखै? 14 चिरांखौ जोगदाना गालांदों माबोरै बुंनो हाखो? प्रुफआ बेनो। बेखायनो जों बिथांमोन जे थांदों दंफैयोमोन अब्लाबो ओंखारखाङो बिथाङा माने सुबिदा मोनखानो सिरि उन्दुना थादोंमोन। ओमफ्राय दा आरोबाव सुबिदा। बेखायनो आं खावलायदों BPFनि बिथांमोनखौहाय नोंथांमोना बेसिकखौ माफा गुनजेत होनना मिथिखागौ। दा मोजां सांग्रां नोजोर होनाला मोजां बिथांमोनखौ नोजोर हो। नाथाय नोंथांमोनखौ गाख्लायनानै बिथांमोना नोंथांमोननि मोनजानांगौ गरसेखौ मोनजानांगौ गोदोनाव गाखोनानै हादि दरगला बादि मावलांनो थाखाय नोंथांमोननो सुबिदा लानो थांदों। नाथाय बिथांमोना मिथिखागौ दे बिथांमोन मानै गुनजेत बाराय थांबाय। जोंनि थाखाय बिराद गोजोननाय दङ। जोंहा दा सान्थि दङ। आरो दा जोंनाव बिथांमोन थानाय लोगो लोगो जोंनाव नायदो मानसिया एम्फौ बायदि बांगासिनो दङ। मानो बांदों होनना बुङोबा बिथांमोननि महरखौ नायनो बायो। बेनिखायनो जोंनाव फैदों। आंनि बुंनांगौ बेनोल'। नोंथांमोननि हाथिसार प्राइमारिनिफ्राय मैया UPPL दोलोनिफ्राय BPF दोलोआव जयनिं जानाय जों नुनो मोनदों। माबायदि थासारियाव बिथांमोना जयनिं जायो? खुलुमबाय मिडिया नोंथांमोननिसिम। जोंबो निस्सय मैया ससियेल मिडियायाव नुदों जे जोंनि हाथिसार UPPL प्राइमारिनिफ्राय BPF दोलोआव जयनिं जाहैनाय बिथांमोनहा 12 जन होननानै बुंनानै लादों गावसोरखौ। नाथाय जों बुंनो सानो जे बिथांमोननि बे 12 जनाबो जोंनि UPPL दोलोनि गुबै सोद्रोमा नंखायामोन। बिथांमोना BPFआवनो दंखायोमोन सिगांहाय। बिनिफ्राय BPFनिफ्राय जोंनियावहाय सिगाङाव फैदोंमोन, खामानि मावफैदोंमोन। आरो दा बिथांमोना BPFआव थांफिनबाय होननानै जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों। बिथांमोनखौ जोङो दिनै क्लियारिफिकेसन होनो लुबैयो जे जोंनि UPPLनिफ्राय BPFआव मानो थांनो गोनां जाखो। आङो सासे सुबुंखौ बुंगोन थांखिनानै जे समिरन बसुमतारी। बिथाङा जोंनि UPPLआव थानानै खामानि मावदों होननानै बुंदों। बिथाङा निस्सय मावदोंमोन सिगांहाय हाथिसार UPPL प्राइमारिनि इउथ्सनि प्रेसिडेन्ट जादोंमोन। बिथाङा बे इउथनि प्रेसिडेन्टआवबो मोजाङै मावनो हायाखै। बिथाङा जोंनि UPPLनिफ्राय गोबां सुबिदा मोनबाय। सुबिदाया बेनो बिथाङा आरो जोंनि हाथिसार उइकलि बाजारनिबो बाजार कमिटिनि
प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दा सेक्रेटारि हिसाबै बिथांमोना सलायलांगासिनोमोन नाथाय बे जोंनि हाथिसार उइकलि बाजारनि उइकलिनि फैसा खांनाय आरो इयारलि फैसा खांनाय बे फैसाफ्रा बिथांमोननि आखायावनो दंहैजोबो दा बे फैसाखौ बिथांमोनहा गावसोरनि आखायाव थानायलाय दा हिसाब होनो हायाखै गोबां रां दंहैयो बिथांमोननि आखायाव दा रायजोफोरनो बे हिसाबखौ होनो हायाखै बिथांमोना निस्सय बे रांखौ बाहायसनबाय जानो हागौ दा बाहायसननानै बिथांमोनहा होनो हायैलाय डिक्लेयार होनो हायैलाय बेखौ जोंनो हिसाब होनो हायैलाय बिथांमोना बेयाव बारलांनो गोनां जादों होननानै जों सानो बेजों लोगोसे बिथांमोना जोंनि UPPLआव थानानै गोबां सुबिदा मोनाखै नङा मोनबाय बिथाङा इउथनि जानानै स्किम मोननै मोनबाय 11 लाखनि लेट्रिन मावदों दा बे लेट्रिननि रांखौबो बिथांमोननि इउथ्स लोगोफ्रा मोनाखै होननानै जोंनि सिगाङाव बुंदों दा बिथाङानो मावनाय हिसाबै बिथाङानो लाजोबदों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो लोगोसे बिथाङा मोनसे जोंनि UPPL सरकारनिफ्राय कुवारिबो मोनदों आइ रिभार होननाय मोनसे आइ बिमा दैयाव दा बे कुवारिखौ बिथाङा सालायबोनानै इउथ्सनो मावनो मोन्दोंमोन दा सालायबोनानै 5 बोसोर जाबाय दा 5 बोसोर जानानै दा बिथाङा गोबां जोंनि UPPLनिफ्रायनो रां आरजिनानै गुबुन पार्टियाव थांबाय आं बेखौनो बुंनो लुबैयोदि बिथाङा सुबिदाबादि मानो सुबिदाबादि होनोब्ला जोंनि UPPL सरकारनिफ्राय गोबां रां आरजिनानै आरो बिथाङा बुंनो लुबैबावो आं जोंहा फेरेंगा सार रनजित बसुमतारीनिफ्राय बसुमतारीनावनो बिथाङा थायोमोन आरो बिथांजोंनो बियो रिलेसन दङमोन आरो रनजित सारनिफ्राय गोबां बेबायदिनो सुबिदा लानानै बिथांनाव जेबो बिनो आरो सुबिदा गैयैलाय जोंहा आसाम फुटबल एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि सांग्रां ब्रह्म सारजों थाहैदोंमोन सिगांहाय बेनाव सुबिदा लानो थाखाय आरो बिथांजों थाहैबावदोंमोन बिनि उनाव आरो बिथांनिफ्राय गोबां सुबिदा मोनदों बिथांनिफ्रायबो स्किमफोर मोनाखैब्लाबो बिथाङा माखासे रांनि अनसुंथाइ मोनदों आरो बे अनसुंथाइ रांखौ लानानै बिथाङा आरो फिन फेरेंगा सारनियावनो बियो हाबसोना थाहैबावनो गोनां जादों हाबसोना थाहैबावदों आरो बिथाङा बेबायदिनो बिनो जेबो उफाय गैयैलाय दा बिथाङा गुबुन पार्टियाव सुबिदा लाहैबावनो थाखाय BPFआव जयनिं जाहैदों दा बिथांमोनखौ आङो मैया जयनिं जाहैनाय जे पार्टि BPF पार्टि बिथांमोनखौसो आं खावलायनो लुबैयो बिथांमोनखौ नोजोर होनांगोन बिथांमोना जाहैबाय सुबिदाबादि मोनब्लाबो मोनाखै होनो थोरसियावनो जानानै थांनानै थोरसियावनो खिनानै गालांग्रा बेनिखायनो आङो BPFनि लिडार्स नोंथांमोनखौबो खावलायनो लुबैयो बिथांमोनखौ नोजोर हो बिथांमोना उनाव नङाबा नोंसोरखौबो बेबायदिनो बरनाम होनो हागौ फाननो हागौ आंनि बुंनाया बेनोसै